Ôi mà Terry. 팔리야 팔리야. लंबे ठसी के नंगे तो देखते रहिए ठीक है चलिए फोटोग्राफर बिथिंनो हाय न Hai. Rồi ấy á Jwngshar Maheswar Này cameraman बिथाङा बेनो शुट खालामगोन दिनै थ' दा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ ना मा होनो नायदो नायदो शेयार खालामनाबो होदो आरो सुनावबो दंबावो ओइ सिगाङाव सासे दं र' दा देखायगोन आं बिदिनो हाबनोसै आं मांटिकाखौ लाना फैखायाखैमोन नालाय ओमफ्राय मांटिकाखौ लाबाय ओमफ्राय एसे माबाफिनबाय देलायनाया गाज्रि जाबोबाय नालाय बार नांनायजों खानायफोरा गाज्रि जाबोबाय हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय आङो फट'शुट खालामगोन नै देलायनानै फैखाबाय बागानावसो दंफैयो न'आव गैया दिनै बाहेरायाव खालामगोन फट'शुटखौहाय स' दा नोंथांमोना नायबाय थादो आंनि शुटखौहाय माबायदि जायो देखायलांबाय थासिगोन आङो ओमफ्राय मोनसे खामानि दङ आखायाव आल्था फुनाखै आल्थाखौ फटाफट फुननानै लानोसै आङो थारमाने न'आवहाय थान जाबाय नालाय आल्थाखौ फुननाय जायासै ओमफ्राय ओजों मोनहैनानैसो नै फोनगासिनोमोन आरोना आङो हाखु दाखु जायो नालाय ओमफ्राय हास्लाबलाया बेखायनो आरोना थांनानैनो फोनहैबाय जाथारसिगोन आंना फुनखांथारसिगोन आं आल्थाखौ फुनखांसिगोन ओमफ्राय बांद्राय गोबाव खालामालासिनो फैदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोननो एसे देखायनानै होनोसै आंनि फट'शुटखौहाय माबायदि खालामखो दिनै सेकेन्ड टाइम फट'शुट आंहा माने दाख्लैयो खालामनो हाजोबनाय बायदि मोनासै माने गोसोआ गोजोनासै आरोना बेखायनो दिनै आरो खनसे खालामफिनबाय आङो फट'शुटखौहाय बेलेग ड्रेसजों खालामबाय थारमाने खालामनोलाय गोसो दंबावो नेक्स्ट टाइम खालामबावसिगोन एबार खनसेयावहाय माने बे ड्रेसजों फोजोबनोसै नेक्स्ट टाइम बेलेग ड्रेसजों खालामनोसै माने लुगैनायानो बाराथार आरोना जेसेबांनो खालामो एसेबांनो बांसिनसो लुगैहोलां आरो बांहोलां आरो लुगैहोलां ना मा बुंबावनो आरो स' फैयो लोगोफोर गोबाव खालामालासिनो शुटखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोसे नोंथांमोननोबो देखायनोसै लाइफआ बिराद गोलाव आं सानो माखौबाफोर मोजां बुस्थु सोलोंनो हायोब्ला मोजां जायो बाट आंनाथ' शुटसो खालामदों नै एनिवेस जेबो नङा मोजां बे शुटनिफ्रायबोथ' सोलोंनो हायोना जोङो माखौबा मोनसेथ' ओरैनो थाबाय थानानै जे माने बिराद बर जायो नालाय बेखायनो सम खालामगारनांगौ आरोना बेफोरखौ आं बुंनो थाङाखै जे बयबो खालाम होननानै जास्ट माने आं एसे गावखौनो बिजि लाखिनो थाखाय बेफोरखौ खालामनाय जायो सम मोजां मोनो खालामनानै बेसेथो न'आवबो बेसे थाबाय थानो ना खामानिखौनो बेसेथो मावबाय थानो बेखायनो सानो आरोना एसे ओंखारनानै बेफोरखौनो खालामनोसै होननानै ओमफ्राय जेबो नङा मोजांखौनो मोनो खालामनानै मोजां मोनदों जायखिजाया खामानियानो जाया मानो जुदि नोंहा गोसो दं मावनायनि नोंहा गोसो दं बै खामानिखौ मावनायनि खालामनो लुगैनायनि अब्ला नों खालामनो हागोन बेयावहाय जेबो माने रावबो नोंखौ हमथानो हाया नोंहा गोसो दं नालाय नों इन्ट्रेस्टेड मावनो थाखाय हागोन मानो हाया जानो आरो लाइफआव साक्सेसफुल जानो थाखायथ' खस्थ' खालामखानांगोनानो ना बयबो खस्थ' खालामो खस्थ' खालामनायनि उनावसो फिथाइखौ मोननो हायो मोजां फिथाइखौ मोननो हायो आंहाबो बिदिनो फोथायनाय दं जुदि माखौबाफोर लुबैयोब्ला हास्थायोब्ला खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामनायनि गेजेरजोंनो नों मोननो हागोन जुदि नोंहा गोसो दंथारोब्लाथ' मोनखागोनानो रावबो हमथानानै लाखिनो हाया नोंखौ
बहुद खोथा बुंबाय बहुद गोदोर गोदोर खोथा बुंदों जेबो नङा आं एसे देखायनानै होबावनोसै आरो शुटखौहाय ओमफ्राय नै जोंनो एसे बिबार नांगौ जादोंमोन ओमफ्राय साहा बागानावहाय साहा बिबारखौनो खानांगौ जाबाय जासिगोन न'? एसे गारस्रावनायनि पस्ट लानो नागिरदोंमोन आरो दे माबानोसै बिबारखौ फट' नायनायाव बेस्थ'थार एकदम बयबो एकदम केमेरानिफ्राय मेगनखौनो बोखाराखै नै माखौबा नायसोदोंमोनथाय आंबो गोसोआव गैलायलांला गारनायानो नै ओरैसो थांबाय आं बुंनायखौ सायाव ओरै गारनानै सानैबो इथिंनिफ्राय गार बांद्राय खिथिंथिं गारहर नाङा प्रिया नैलाय ओरै सायाव गार सायाव गारस्रावना बेयाव नांनानै ओमफ्राय बे मोनसे शुटनि थाखाय बिराद खस्थ' खालामनांगौ जाबाय बे मोनसे पस्ट होनायनि थाखायनो फ्लावार ओरै बिबार गारसोनाया माने खैबारबा ट्राइ खालामबाय थेवब्लाबो पारफेक्टखौहाय मोननो हायासै आरोना जेबो नङा उनफोरावहाय जुदि जाबावोबा मिलायबावोबा खालामबावसिगोन बे मोनसेखौहाय एबार खनसेयावहाय जिखिनि हादों बेखिनिजोंनो सन्तुस्ट खालामनानै लानोसै आरोना गावखौनो गाव एसेबां पारफेक्ट जायाब्लाबो थांबाय आंहा एबाराव जासिना गेजेराव थायासै नायदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि फट'शुटआ जोबाखै ओमफ्राय धनस्रि खाथियावहाय फैदों बेवहाय माखासे फट' थिखांनोसै बिनि उनावहाय दिनैनि फट'शुटखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आं ड्रेसबो गानस्लायनानै लाबाय ओमफ्राय दायो देखायनोसै एसे ना ओमफ्राय नै प्रियायाबो फैफादों मोजां मोनो आरोना आंबो सासे लोगो थाफानांगौ नालाय रावबो गैया जयदीपजों ओमफ्राय प्रियाखौजों आं लाफाखायो माने बिसोरबो आंनि खिथु गारा नालाय बेखायनो न' प्रिया जोंनिया ज' ज' थानांगौ ना थ' एसे नायनोसै जायगाफोरखौहाय बिराद मोजां जादों आरोना सान्दुङाबो बांद्राय गोसा नङा ओमफ्राय बिथिं दैया खाथियावहाय दं दै ओमफ्राय आं एसे देखायनानै होनोसै ओमफ्राय नै केमेरामेनफ्रा फट'ग्राफारफोरा इयावहाय नै लामाया अबेथिं गोथौ नङा न' थ' बारनोसै प्रिया बेगखौ लादो बेगखौ लायाबा ओमफ्राय नै जि मोजां जाखादोंना आं बिराद मोजां मोनबाय जायगाखौ बिराद मोजां मोनखाबाय आं जायगाखौ फैनानै बिराद समायना आं बिराद दिननि उनाव दिनैसो बिदि जायगायाव फैनो मोन्दों उन्दैयावनो थांनाय ओमफ्राय नै दिनैसो आरो खनसे फैफिननो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय नोंसोर सानैया आथिं सुदो नामा नै जेरैबो सान हाबसिगोन दे सान्दुङा दा माबा मा मेथाइमोनलाय फट'ग्राफारा बिथिंनो हाय न हाय आरो सासेया नै हाय हाय बिथिं नै कुरुनबो दङ आगै हाय बिथिं नन्दु हाय ओमफ्राय ओइयो जोंसार महेश्वर सोर हाय
बारा गैला जोबसिगोन बांद्रायथ' खालामनो हाला दिनैबो जेबो नङा उनफ्राव आरो मालाबा खालामफिनलायसिगोन आरो ना Nggak Sarah nih biar reflektor nas tunggu besra. Upai ya, dini upai ya reflektor terang deh. Be photoshoot kalang zagra. गगा मोनबाय आङो नै आरो दैयाव फैबावनोसै Oi materi. लोगोफोर जोब्बाय दिनैनि शुटखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन मोजां मोनबाय प्रिया बाय बाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरो हायोब्ला शेयारबो खालामदो आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै होदो स' बाय बाय सी यू इन द नेक्स्ट भिडिअ